खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि दुलाराय बाथौ गौथुमा नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ बरायदों। तामुलपुरनि जामगुरियाव थानाय बाराजा बाथौ आश्रमाव परमेश्वर ब्रह्म आरो सानसुमा खुंगुर बड'सा दैदेननाय दुलाराय बाथौ गौथुमा नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै बिबानगिरि महरै सायख'जानाय बिबानगिरिफोरखौ बरायदों। लोगोसे बोहैथि जानुवारि दाननि 28 जानुवारि खालाराव मागो दाननि नैथि मंगलबार खालि बाथौ फुजाखौ धोरोमारि नेमखान्थि बायदि आब्रुथि मोनफ्रोमबो जिल्लानि बाथौ धोरोम सिबियारि गामिफोरखौ बाथौ फुजाखौ खुंफुंनो खावलायहरदों दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं आफादगिरि कान्तेश्वर बरगयारिया। बे हाबाफारियाव नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि प्रेम कुमार बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि गपाल रामसियारिजों लोगोसे गासै सा 30 बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। लोगोसे नलबारि जिल्लायाव बाथौ धोरोमखौ फोसावनायाव मैखोमै बिबान लागोन आरो फोसाबनायाव खामानि मावगोनखौ फोरमायदों नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै बिबान मोननाय गाहाय नेहाथारि गपाल रामसियारिया। दिनैनि बे गोथार सानाव बे जामगुरि जोंनि बे बाराजा मावखुलियाव जोंखौ दिनै लिंना लाबोदों। जोंखौ नलबारि जिल्लायाव गोदानै बाथौ सिबियारि हिसाबै जोंखौ गोदान आफाद दानानै होदोंमोन। दिनै जोंखौ बेयाव लाइजाम बा मावनो थाखाय जोंनो लाइजाम होदों। दिनै जोङो बर' हारिनि धोरोमखौ लानानै जोङो बाथौ धोरोमखौ सालायलांनो थाखाय जोंनो बिबान होबाय। जोङो दिनै बिबानखौ मावलांनो थाखाय जोङो खाबु जे जोङो बर' हारिखौ जोंनि गाहाय धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। जे जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै जोङो दावगालांनो थाखाय जोङो नाजानांगोन। आरो जोंनि नलबारि जिल्लायाव गोबां फिसा फिसा गामि दोङो। बे गामिफोराव जोङो हाबनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दो बुंनानै जोङो जोंनि धोरोमखौ दावगालांनो थाखाय जोङो गोबां नाजागोन। आरो जोङो जोंनि नलबारि जिल्लायाव मोनबा बियाब दङ। टिहु बियाब, बरखेत्रि बियाब, धमधमा बियाब आरो घग्रा बियाब आरो नतन देहर बियाब। बे मोनबायाव फिसा फिसा गामि दोङो। बे गामिफोराव जों हाबनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै जोङो फोसावगोन। बेखौ जों आसा थियो। बेखिनियानो।